खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। उफेरा बिसायख'थि आरो बिटिसि बिसायख'थियावबो बिपिएफआ देरहागोन बुंदों बिपिएफ। तिताबराव सासे हिन्दु सिख्लाया लाभ जेहादाव बोलि जानांदों। एजिपिआ 40थि गायसनथाइ सानखौ डिब्रुगड़आव खुंगोन। गोख्रों दान्थे बिदान्थेनि उनावबो तिरुपतियाव 4 सानाव 14 लाखनिबो बांसिन लादु फानजादों। 1000निबो बांसिन सुबुंफोरा डेंगु बेमारजों गाग्लोबजादों। रैखाथि हानजाफोरा सानजा इम्फल जिल्लायाव गोबां बिबांनि हाथियार बोखांदों। जोनोम होनाय समाव गथ'सानि आखाइ बायनायाव जेएमएइच सुपारिनटेन्डेन्टनि बिबुंथि। आरटिआइनि एक्सप्ल'रेटर दुलाल बराया दिल्लीयाव ग्रेप्तार। अल आसाम ट्राइबेल संघआ 73थि गायसनथाइ सान फालिदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सिडली बियाबनि बेन्दोंआव थानाय धारांगुरियाव मंगलबारखालि सालाकाथि ब्लक बिपिएफनि 3 बोसोरारि जथुमा खुंदों। बे जथुमायाव सुरेन सिंह रायखौ आफादगिरि आरो मनज बसुमतारीखौ गाहाय नेहाथारि सायख'नानै 100 सोद्रोमानि सालाकाथि ब्लक बिपिएफनि गोदान मावफुं आफादखौ दानाय जायो। बेनि अनगायैबो 100 सोद्रोमानि आइजो आफाद, लाइमोन आफाद आरो बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन सुंथायै बिएसइउखौ गोदानै दानाय जायो। बे हाबाफारियाव बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म, बिटिसि विधानसभा परिषदनि हेंथा दोलोनि दैदेनगिरि देरहासात बसुमतारी, बिपिएफनि लेङाइ आफादगिरि सुद्ध बसुमतारी आरो दोलोनि गोबांसा दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। ओरैहाय सिडली बियाबाव जानो गोनां उफेरा बिसायख'थियाव बिपिएफनि देरहासारनाया रोखा होननानै बे मेलाव बिपिएफनि लेङाइ आफादगिरि आरो सिडली विधानसभानि उफेरा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफनि दाबिदार बिजाथि सुद्ध बसुमतारीया दाबि खालामदों। बबेखानि बिपिएफआ बे समाव थोजासे गोख्रों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियावबो बिपिएफनि देरहानाया 100% रोखा होननानै दाबि खालामनायजों लोगोसे इउपिपिएल बिपिएफ गोरोबथाखौ लाना सावरायनाया सोलिगासिनो होननानै सुद्ध बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। तिताबराव लाभ जेहाद, सासे हिन्दु सिख्लाया बोलि जानांदों लाभ जेहादाव। मिथिनो हानाय बायदिब्ला तिताबराव जल जीवन बिथांखिनि मिस्ट्रि खामानि मावनो फैनाय सासे दुथाङा गावखौनो हिन्दु होननानै सिनायथि होनानै हिन्दु सिख्लाखौ जेयाव फोनांदोंमोन आरो नखरजों सोमोन्दो लाखिदोंमोन। गावखौनो हिन्दु सिनायथि होनानै हिन्दु सिख्लाखौ जेयाव फोनांनाय दुथांखौ साउथ सालमारा जिल्लानि फकीरगंजनि करन आली होनानै सिनायथि होदों। नाथाय गावनि बागै गासैबो गुमुरखौ मोननायनि उनाव दुथां करन आलीया सिख्लाखौ धोरोम सोलायनो नारसिनदोंमोन। नङाब्ला नखरनि गासैबो सुबुंखौनो बुथारगोन होननानैबो हुमखि होदोंमोन। ओरैहाय बे जाथायनि हेंथायै सिख्लाया तिताबर पुलिस थानायाव करननि हेंथायै एजाहार दाखिल खालामो। आरो पुलिसा करननि हेंथायै आइपिसिनि 299/308 साब क्लज 3/318 साब क्लज 2/318 क्लज 4/319 क्लज 2/351 साब क्लज 3/55/57 धारायाव केस रेजिस्टार खालामो। बे एजाहारखौ बिथा खालामनानैनो पुलिसा संदाननानै करन आलीखौ एरेस्ट खालामो होननानै सुलुङाव फोरमायदों। आसामनि ओनसोलारि राजखान्थि दोलो आसाम गण परिषद सुंथायै एजिपिआ फैगौ 14 अक्ट'बर खालि दोलोनि 40थि गायसनथाइ सान खुंगोन। एजिपिआ डिब्रुगड़ जिल्लानि जेरायाव मिरुआरि दोलोनि 40थि गायसनथाइ सान खुंनायजों लोगोसे मोनफ्रोमबो विधानसभा बियाबावनो दोलोनि गायसनथाइ सान फालिनो थांखि लादों। रिपर्ट बायदिब्ला मंगलबारखालि गुवाहाटी नोगोरमानि आम्बारियाव थानाय दोलोनि गाहाय मावख'आव दोलोनि आफादगिरि आरो मन्थ्रि अतुल बरानि दैदेननायाव मिरु मावफुं मेल खुंनाय जादोंमोन। बे मेलनि गेजेरजोंनो एजिपिआ डिब्रुगड़आव दोलोनि 40थि गायसनथाइ सान खुंनो थांखि लायो। बबेखानि बे मावफुं मेलाव मोनफ्रोम विधानसभा बियाबाव वार्कशप, गोदान सोद्रोमा जगदान खालामनाय, आन्सलिक दोलोनि सन्मिलन, जानो गोनां उफेरा बिसायख'थि, पन्चायत आरो मिसिं अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थि आरो गुबुन गुबुन बिथिंनि सायाव गुवारै सावरायलायो। बे मेलाव दोलोनि मावफुं आफादगिरि आरो मन्थ्रि केशव महन्त,
लक सभानि एमपि भनिभूषण चौधुरी, रायजो सभानि एमपि बिनेन्द्र प्रसाद बैश्य, मिरु आफादनि लेङाइ आफादगिरिफोर, गाहाय नेहाथारिफोर, मिरु आफादनि सोद्रोमाफोर, मोनफ्रोमबो जिल्ला कमिटिनि आफादगिरिफोर आरो गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। भारतनि मुंदांखा तिरुपति मन्दिरनि प्रसादनि लादु बानायनायाव जुनारनि मेजेम आरो नानि थाव बाहायनायनि दान्थे-बिदान्थेया हादरनाङै सोलिगासिनो। गोख्रों बिजाथाइ होलायनायजों लोगोसे राजखान्थियारि दान्थे-बिदान्थे जागासिनो। नाथाय बेनि गेजेरावबो श्री भेंकटेश्वर मन्दिरनि लादु फाननाया खमायनानै फैयाखै। सानफ्रोमबो 60,000निबो बांसिन सिबियारिफोरा लाख लाख प्रसादनि लादु बायदों। मन्दिर सामलाय आफादा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय सानब्रैनि गेजेराव 14 लाखनिबो बांसिन तिरुपतियाव लादु फानजादों। 19 सेप्तेम्बर खालि 3.59 लाख, 20 सेप्तेम्बर खालि 3.17 लाख, 21 सेप्तेम्बर खालि 3.67 लाख आरो 22 सेप्तेम्बर खालि 3.60 लाख लादुफोरखौ फाननो हादों। मख'नो गोनांदि तिरुपति मन्दिराव सानफ्रोमबो 3 लाखनि बांसिन प्रसादनि लादुफोरखौ फाननो हागासिनो दङ। मन्दिराव फैनाय सिबियारि आरो तीर्थ जात्रिफोरा बै लादुफोरखौ लोगो दिगो आरो नखरनि आंगोफोरनि थाखाय बायगासिनो। रिपर्ट बायदिब्ला तिरुपतिनि बै लादुखौ बानायनायाव बंगनि बेसन, मोसौनि घिउ, नानि थाव, सिनि, काजु, किसमिस, बादाम बायदिफोरखौ बाहायनाय जायो। लादु बानायनायाव सानफ्रोमबो 15,000 केजि मोसौनि घिउ, अमानि मेजेम आरो नानि थावफोरखौ बाहायनाय जायो होननानै अजद थिखांदोंमोन। गुजरातनि मोनसे लेबरेटरियाव बेखौ सोराङाव लाबोदोंमोन आरो बेनि हेंथायै अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्थ्रि एन चन्द्रबाबु नायडुआ बारग' गिबि मन्थ्रि जगन मोहन रेड्डीनि हेंथायै अजद होनायनि उनाव राजखान्थियारि दान्थे-बिदान्थेया सोमजिदों। उननि समाव रायजो सरकारा बेनि सायाव नायबिजिरनो कमिटि दानानै होनाय जादोंब्लाबो आरो गोख्रों दान्थे-बिदान्थेया सोलिगासिनो दङब्लाबो तिरुपतिनि प्रसादनि लादु फाननाया खमायाखै। मख'नो गोनांदि तिरुपति मन्दिरनि प्रसादाव दान्थे-बिदान्थेनि उनाव हादरनि गुबुन गुबुन मन्दिरनि प्रसादफोराबो सावरायजादों। आसामाव डेंगु बेमारजों साग्लोबसारनायखौ दासान्दि बारानिफ्राय बारासिन जानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव रायजोनाङै दासिमाव गासै सा 1,000निबो बांसिन सुबुंफोरनि देहायाव बे बेरामखौ साग्लोबसारनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो जुलाइ दाननिफ्राय दासिमहालागै गासै सा 800निबो बांसिन सुबुंफोरनाव गोख्रैयै बे बेरामा सोमजिखांनाय जाथाया सोराङाव फैदों। सोरखारि मावफारियाफोरनि बादिब्ला सोलिगासिनो थानाय बोसोरनि जुलाइ दानाव गासै सा 214, आगस्ट दानाव सा 293 आरो सेप्तेम्बर दानाव गासै सा 332 सुबुंफोरा डेंगु बेमारजों साग्लोबसारदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो डिमा हासाव जिल्लायाव बयनिख्रुइबो बांसिन गासै सा 360 सुबुंफोरा बे बेमारजों साग्लोबजादों आरो जरहाटआव सा 73, कामरुप मेट्र सा 72 सुबुंफोरा बे बेमाराव भुगिनांदों। सावस्रि बिफाननि मावफारियाफोरनि बादिब्ला खोला सालमारा, मानकासार आरो तामुलपुर आरो दाब दाब जायगाफोराव बे बेमारा सोमजिखांदों। बबेखानि बे बोसोराव डेंगुजों सासेबो सुबुंफोरा जिउ खहा जायाखैमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। भारतनि जवान BSF आरो मणिपुर पुलिसआ जथायै लोगो नांनानै कांपकपि आरो सानजा इम्फल जिल्लानि साखाथियाव थानाय बुजां गामियाव मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि जाहोनाव मावबादिफोरा दावहायाव बाहायनाय माखासे गोबां हाथियारफोर बोखांनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे अपारेशन खालामनायाव गंसे स्नाइपार राइफल्स, गंसे गिदिर कैलिबार लान्चार, गंसे पिस्तल, गंसे सिंगल बेरेल सेलाइ आरो गोबां बिबांनि गोथां गुलि बारुदफोर जब्द खालामनो मोननाय जादों। हिंसायारि थासारि सोमजिहोनो थाखाय दोनथुमनाय बेफोर हाथियारफोरखौ बोखांनानै मणिपुर पुलिसनो गथायनानै हरनाय जायो। बे अपारेशनखौ आयेननि गेजेरजों भारतारि जवान BSF आरो मणिपुर पुलिसनि हेफाजाबै खैफोदखौ होबथानानै रैखाथि मोननो थाखाय गोख्रोङै खालामनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। जब्द खालामनानै मोननाय हाथियारफोरनि गुबै बिगोमाखौ मिथिनो थाखाय आरो बेफोर आयेननि बेरेखा खामानिजों सोमोन्दो थानाय नेटवर्कखौ फोजोबस्रांनो थाखाय दासान्दि गोख्रोङै सनदानगासिनो दङ।
गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनि सुपारिन्टेन्डेन्ट डक्टर अभिजित शर्माया सासे जोनोम जागोदान गथ'सानि आखाइ बायनायनि जिंगासिनाय जाथायखौ लानानै फोरमायथि होनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथायाव डक्टर अभिजित शर्माया बिमानियाव सिगां समाव सिकेल सेल एमिनिया बेमार दंमोन, जायनि थाखाय जोनोम होनाय समाव माखासे जेंना नुजाथिदों होननानै फोरमायथिना होदों। बिमानि देहानि एमनिटिक ड्रफाया रानखांनायनि जाहोनाव सी सेक्सननि समाव भट-बर्टन आदबखौ बाहायनाय जादोंमोन। बे जाहोननि थाखायनो गथ'सानियाव पेथोलॉजिकल फ्रैक्चर जायो। बेबादि जाथाय जानायनि उनाव जीएमसीएचनि गाहाया गथ'साखौ मोजाङै फाहामथाय होनायजों लोगोसेनो गथ'नि बिफाखौ मोजाङै बेनि बागै बुजायनायबो जायो। बेनि सिगाङावबो बिफाया गथ'सानि आखाइ बायनायखौ खौरां मोननायनि उनाव गोबां जिंगासिना फाहामसालिनि डक्टरफोरखौ दुसिनायखौ नुनो मोननायबो जादोंमोन। दासान्दि गथ'साखौ गोग्गो फाहामथाय होगासिनो दङ होननानै मिथिनो मोनदों। राइट टू इनफरमेशन मावथि दुलाल बराखौ गावनि मुलाम्फानि थाखाय आयेननि नेमखान्थिफोरखौ गोरोन्थियै बाहायनायनि दायाव बुधबार फुङाव दिल्ली पुलिसआ खारखुमानायनिफ्राय ग्रेप्तार खालामनाय जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिल्ली पुलिसआ दुलाल बराखौ सोहोरनि गंसे प्राइभेट देहा फाहामसालिनिफ्राय ग्रेप्तार खालामनो मोननाय जादों। बबेखानि दायनिगिरिया गावखौनो सासे बेरामि होननानै खिन्थानानै फाहामसालियाव थिसननाय लादोंमोन। दासान्दि ग्रेप्तार खालामनानै दायनिगिरिखौ कीर्ति नगर पुलिस थानायाव दोनथ'नाय जायो। राजपुखुरी पन्चायतआव मोनसे सोरखारि स्किमनि गांसे आरटीआई आर'जलाइ गथायनायनि उनाव बेनि सायाव गंसे जायगानि मन्दिर लुनायनि बेरेखायै दाय जाबसिनना होनायबो जादोंमोन। बिफानिफ्राय गोबां बार नारसिननायनि उनावबो बियो पन्चायतनि गाहाय देबजित हाजरिकाखौ जेंनायाव खोख्लैदों। जाउनाव बे जाथायाव साथाम सुबुंफोरखौ ग्रेप्तारबो खालामनानै सोंलु खालामना संदाननायनि गेजेरजों आसामनिफ्राय दिल्लीयाव खारखुमानानै थाहैनाय दुलाल बराखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। गुवाहाटीनि दक्षिणगाव हिरिम्बापुराव थानाय अल आसाम ट्राइबेल संघनि एडमिनिस्ट्रेटिव बिल्डिंआव 73थि गायसनथाय सान खुंदों। गागि आफादगिरि सुकुमार बसुमतारीनि मासि दैदेननायाव सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनां फालिनायजों लोगोसेनो मोनसे सावराय जथुमबो खुंनाय जायो। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि घनीन्द्र बसुमतारीया फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारिखौ लोगोआव लाफानानै लोब्बायारि आफादनि जानानै बाहागो लाहैदोंमोन। टीएमपीकेनि आफादगिरि तिलक दलेयाबो बे हाबाफारियाव बाहागो लाहैदोंमोन। मख'नो गोनांदि 1952 मायथाइनि 25 सेप्तेम्बराव अल आसाम ट्राइबेल संघखौ गायसनजेननाय जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।